खुलुमबाय BTR निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदि। एम्बाथाजों लोगोसे बिनि लोगोफ्रा हाग्रायाव थांफिनबाय होननानै खौरांआव मिथिनो मोननाय जादों। BTCनि चिफ प्रमद बर'आ बुंदों जे BTR गोरोबथानि उनावबो माखासे मानसिफोर हाग्रायाव थांफिनदोंबा जोंनि बे BTR ओनसोलावनो समाजजों गोरोबनानै एबा रायजो राजाफोरजों मिलायनानै खामानि मावनो थाखाय खावलायदों। BTCनि चिफ प्रमद बर'आ चिरां जिल्लानि बिजिनी थानानि सिङाव थानाय सासे ड्राग्स फालांगिरिखौ दाखालैनि मोनायाव हमनो मोननाय जादों होननानै खौरांआव मोननाय जादों। झारखन्डनि पालामु जिल्लायाव गेस लिक जानानै साबा गेसनि खामानि मावग्रा एबा गेसनि दैथायग्रा एबा जगालि बिथांमोना साबा जखम जादों। गेस लिक जानानै जोखोम जानाय सोद्रोमाखौ दा हस्पिटालाव लांनानै फाहामथाय होगासिनो दं। बेनि थाखाय फाहामथाया सोलिगासिनो दं। रागाम हाबाफारिया मैया जोबनानै थांबाय। बेयाव बायदि रोखोमनि दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय, गाव गावबागाव हारिनि मोसानाय मुसुरनाय, सल' खननाय, मेथाइ खननाय आरि बायदि मैया जानानै थांबाय आरो गाव गावबागावनि हारिनि मोसानाय दामनाय देनाय, हारिनि सिनायथिफोरखौ होनानै बायदि मैया रंजानायनि गेजेरजों बे सानथामनि हाबाफारि लानाया जानानै थाङो। बेयाव 19, 20, 21 आव जादोंमोन बे रागाम हाबाफारिया। बेवहाय सोर सोर थांदोंमोन कमेन्टआव खालायहरबानो जाबाय नोंथांमोना। बे रागाम हाबाफारिया बोसोरफ्रामबो जागोन होननानै बुंदों। बेखौ एबार बोसोराव फार्स्ट टाइमनि थाखाय BTC सरकारा आखायाव लानानै बेखौ मोजाङै मोजां खुंफुंलाङो आरो फैगौ बोसोरावबो बिदिनो मोजाङै मोजां खुंफुंलांगोन होननानै आसा खालामो। जाहाथे बयबो गाव गावबागाव हारिनि सिनायथिखौ मोनसे कालचार महरै देखायनो हायो एबा जौगानायनि थाखाय हारिनि खामानि मावनायाव बिहोमा होनो हायो। मैया बिमा रावनि जोनोम सान। बेखौ लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्लायाव खुंफुंनाय जायो मोनसे रागाम हाबाफारिनि गेजेरजों। बेवहाय बायदि रोखोमनि मोसानाय मुसुरनाय, सल' खननाय बायदि मैयानि माबाजों बेखौ रंजाफानाय जायो एबा बेखौबो लाफानाय जाहैदों। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो भिडिअखौ जोबजासे नायदो आरो जाहाथे लोगोफोरनो शेयार खालायनानै होयो भिडिअखौ। जाहाथे आंबो गोसोआव थुलुंगाखाङो भिडिअ होनो। भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दिनै आसामाव दावबायफैगोन। धेमाजि जिल्लायाव दावबायफैगोन। दिनै धेमाजि जिल्लायाव गोदान इन्जिनियार कलेज आरो सुवालकुसियावबो गोदान इन्जिनियार कलेज खुन्थिया गायसनगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। उत्तराखन्डआव दैयाव गबनानै 67 सुबुङा थैबाय आरो दाबो 100 नि बारा गोमानानै दं होननानै खौरांआव मिथिनो मोननाय जादों। मैया साबानि गोथै देहा बोखांनानै मोननाय जादों।